नोंनि बिमानि राव जेखौ नोङो 2 मास 3 मासनि उनाव आइ आफा होननाय रावा जोंनि जे राजकुमारी बादि बिमानि मोनसे मर्यादा मोनदोंमोन 2003 आव बे दिनै गोमानो थांगासिनो दं। 2003 आव 9 क्ल'जआव बिटिसि एकर्डनि 9 नाम्बार क्ल'जआव 9थि फारियाव जोंनि भाषाया हाबफादोंमोन। दिनैनि दिनाव बे एस'सियेट लेंगुवेज जानो थांगासिनो दङ। जोङो गोसो गोजोनगौमोन जुदि आसामनि एनो आदार वान अफ द स्टेट लेंगुवेज जायोमोनबा। काउन्सिला बे रोखोम रुजुथावथाव भारतावबो गैया, कुनु मुलुगनाङैनो गैया बेबादि काउन्सिल। गिबियावनो आं चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं होग्रोनाय थाबाय। दिनै नंगौ नैबे उजानि गामियाव खोदोमथला उजानि गामियाव दिनै आङो नैथि खेब दिनै आङो जयनिं खालामनो मोनदों रायजो राजाजों। मानो होननानै बुङोब्ला रायजो राजाफ्रा आंखौ मोजां मोनो हिसाबै दिनै आं रायजो राजाफ्रा दिनै खावलायनाय हिसाबै दिनै आंबो नुजाफैनो मोनना गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा जोंहा दा बावैनो नै बारा गोबाव गैला एमपि इलेक्सना खाथि जाबाय। बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो जायगायाव हाबनानै बिदिनो जों रायजो राजाजों सोमोन्दो लागासिनो आरो दिनैल' नङा गोबाव समनिफ्रायनो जों लादों आरो लांलांबाय थागोन। आरो जोंनि मेन उद्देश्यआनो जादों जाहैबाय जोंनि जे बिपिएफ दोलोआव फैनो नागिरनाय बिसोरखौ जोङो गोदानै जयनिं खालामो जोंनि आलासिफोरखौ। 30 जननि गोजौआव 32 जन दिनै जयनिं जादों आरो अनेक दंबावो आरो जाबाय थागोन। आरो जोंनि मेन उद्देश्यआनो जादों जाहैबाय जोंनि एमपि बिसायख'थिखौ जोङो माबोरै लांनांगौ बा माबोरै देरहाहोनांगौ बेनि जोंनि मोनसे थांखि दङ। बे थांखिखौ लानानै जोङो साफ्रोमबो रायजो राजाजों जोङो जगाजग लानानै जोङो बिदि खामानि मावगासिनो दङ सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम। आरो जों मावलांबाय थागोन। निस्सय रायजो राजाफ्रा जोंजों अरायसम जोङो सापर्ट होबाय थागोन होनना जों आसा खालामो। जों गोबाव समनिफ्रायनो जिनिसखौहाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उननिफ्रायनो जोङो मोनसे जिनिसखौ स्टाडि खालामबाय थादोंमोन जे बे हालामा मा जानो नागिरदों। जे बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो दानि समबार बोथोराव नायबाय जे जोंनि जे रैखा कवच बुलेट प्रुफ बादि माने गावलाबो हाबै रोखोम मोनसे ट्राइबेलजों लोगोसे बे एलेकाखौ लानानै अटल बिहारी बाजपेयी एलके आडवाणी मोना 2003 आव जे बेवहाय मोनसे खुंथाय बुंनो थाङोब्ला आर्टिकेल 244A मतन मोनसे माने गोख्रों मोनसे खुंथायखौ होदोंमोन। आरो बे काउन्सिला बे रोखोम रुजुथावथाव भारतावबो गैया, कुनु मुलुगनाङैनो गैया बेबादि काउन्सिल। दा बेफोरखौ नुबाय जोङो जे बिटिआर एकर्डनि नामै जे जोंनि मोनखानाय जे जिनिस दंखायो जे जोंनि 6 सिडुल, दा बेफोरखौ गासैबो दुरबल खालामनायजों लोगोसे जे जोंनि खुंथायफोरखौ आबार दिसपुराव लांफिननायनि षड़यन्त्रखौ जों नुनायखाय जे जोंनि बुनि हालामनि मानसिफ्रा बोरै थांबावगोन, बोरै जों सालायबावगोन, बोरै जों बुनि मानसिफोरखौ लानानै जोङो बोरै खुंथाय खुंनो हाबावगोन, बेफोरखौ नोजोर बोनानै जे जोङो नायबाय जे बे बिटिसिखौ गठन खालामनाय 2003 आव बिपिएफ बा जानि हाग्रामा सार बिथांमोनखौ जों सापर्ट होआसारा जेबो आरो राहा गैला नुनानै जोङो जेन' बे एलेकाखौ बासायनो हानायजों लोगोसे दा नोंथांमोना नायदो मोनसे खोथाखौ नोजोर होनानै नायोबा जोंनिया 2003 आव 9 क्ल'जआव बिटिसि एकर्डनि 9 नाम्बार क्ल'जआव 9थि फारियाव जोंनि भाषाया हाबफादोंमोन। दिनैनि दिनाव बे एस'सियेट लेंगुवेज जानो थांगासिनो दङ। जोङो गोसो गोजोनगौमोन जुदि आसामनि एनो आदार वान अफ द स्टेट लेंगुवेज जायोमोनबा। नोङो सिक्किम बादिया 7था भाषाया स्टेट लेंगुवेज, लेपचा, तामां, भुटिया। जों होनब्लासो सानगौमोन जे एसामिसफ्राबो जोंखौ अनमारो ट्राइबेलफोरखौ एखेलगे जोङो रायजो जानायनि जोङो माने मोनसे गोख्रों आसामनि दावगानायनि जोंनि खामानिफोरखौ मावनो गोसो जागौमोन। दायो नायदो नोंथांमोना मेन जिनिसा जोंनि मा जाखो 8 सिडुलाव हाबनाय भाषाया नेसनेल लेभेल भाषा हिन्दी, बाङालि, एसामिसफोरनि जे मर्यादा बेनो। दा बेखौ फोजोबस्रांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे आर्टिकेल 1956 एसआरसियाव लेंगुइस्टिक बेसिसआव आलादा रायजोनि जानायनि प्राधान्यखौ होनाय दं संबिधानाव। बिथांमोना मिथिगौ जे बबे जिनिसखौ हख्लायब्ला बिथांमोना मालाबाबो रायजो मोना भबिष्यतआव फिरि फिरि संसार जोबजासे जों रायजोखौ मोना। मानोना जोंनि भाषाखौनो हख्लायबाय। भाषाखौ हख्लायब्लाथ' गैला, नोङो जाथियानो थैबाय। दा दिनैनि दिनाव आं बुंगोनसो साहित्य सभा जायफोर बर'नि जातीय दल संगठनफोर दं, सावथुन मुलुगफोर दं, बर'नि नाम लानानै गिदिर गिदिर माने नाम खामायगासिनो दं, मोजां खोथा। नोंनि बिमानि राव जेखौ नोङो 2 मास 3 मासनि उनाव आइ आफा होननाय रावा जोंनि जे राजकुमारी बादि बिमानि मोनसे मर्यादा मोनदोंमोन 2003 आव बे दिनै गोमानो थांगासिनो दं एस'सियेट लेंगुवेजनि नामै। संसाराव भाषानिफ्राय देरसिन मर्यादा, बिमानि रावनिफ्राय देरसिन मर्यादा गैया। रायजोआ था दा था, रायजोआ जिनोबो हागौ, बायनोबो हागौ, गुगानोबो हागौ, दुब्लिया नोंनिया गिसिखानोबो हागौ। भाषाया संसार मुलुग नांजासे जोंनि मोनसे सिक्रिथि मोनदोंमोन, बे जिनिसा गोमानो थांगासिनो दं।
दा बेफोर रोखोमखौ नायजोबनानै जोङो जुदि हमथानो हायाबा जों नुबाय जे आं दाखालिबो होनदों जे जोंनि बे बिटिसि हालाम जोमै दाखा मोनसे जोंनि सायाव सफैसिगौ आरो बेथ' गासिबो ललिपप गोजा बुंनो थाङोब्ला नोंथांमोना नायनो हागोन 3 बोसोराव जेबो मावाखिसै दा बियो हाखु दाखुयै गावसिनि बसफोरखौ होननानै भटा मोननाय नंला गायसनला जोबथारदो ओरैबो होदो बुंनो थाङोब्ला जों नायबाय ललिपपआ खालि बेगेंल' मोदोमा गैबावासो बे मोदोमाथ' माला खागोन बे दानि माइल फाउन्डेसन बे खुनु थिग गैया आरोखि बियो हयथ' नोङो 10 बोसोरनि उनावबो जानो हागौ 20 बोसोरनि उनावबो जानो हागौ बे गासिबो ललिपप गोजा रायजो राजाफ्रा बेफोरखौ बुजिनांगोन मावख्रुबग्रा एथ'ग्राब फान्ड दङब्ला एथ'ग्राब मावनो हानायब्ला आगोलनिफ्राय मावबोनायखौ नुनो मोननांगौमोन दा रायजो राजाफ्रा बेफोरखौ बुजिनांगोन बे भलायनाय फुस्लायनाय मोनसे इलेक्सननि मोनसे बियो माने ललिपप ট্রেক্টরত তো ননি ট্রেক্টর নিয়ে তো কোনো সুবিধা অসুবিধা কোনো না পানি এলা তো আমার গরিব মানুষ একটা যদি এলা তোমার দল যদি আসিয়া যদি আমরা অল্প কোনো উপকার হয় আমার যেটা ভালো উঠে যাবো আমার বগলত যদি ইয়া থাকে ছাদ থাকে তাও আমার বগল না যাবো আমার যায় যেটা সুবিধা পামু ওঠে হে যাবো যেটা আমাক ভাল করিবে গরিব হলেও আমাক ভাল লাগে একটা ভাল করে পরিশ্রম দিলে ভাল লাগে তে জয়ন্ত নগর নয়া কি আদুরি নিগেছি কত বলে গরিব মানুষ গল্প সহায় করবে তো সহায় তো না করিল তে আরো হে গেলে হে কুকুর দাবাড়ি দেয় দিয়া হে তেলা তো মুই আমরা নানুমু আমরা বেলেগ দলত যামু বেলেগত ঢুকুমু যেটা আমার সুবিধা মনে দিলে খাই উঠি আমরা নমু এলা উয়াক আমরা উয়া নগদার আমার কম সম নাই আমার গাঁৱৰ মানুহ মেলা মানুহ কছে বলে আমরা আর ওটে ভোট না দেবো ওই জন্য হে এটে আছি নাতে আরো ওটে ভাল পালে আর ওটে আমরা আরো মেলা মানুষ ঘুরি আছে আতি বলে আর আমরা সাপোর্ট না করবো জানবা এটি মনে দিছি যদি নামতে আমরা এটাই সাপোর্ট করবো যদিও আমার কি হয় হোক ভবিষ্যৎটা আমার চিন্তা না করি ভবিষ্যৎ যদি তোমরা ভোট পানি পায় তাহলে অবশ্যই একদিন আমার ঘরত যাবেন যায়া অল্প দেখিবেন বলে এটা কি মানুষ কি হইছে কি অবস্থাত আছে অল্প সহায় করি এটাই